Welcome to my channel. Nama Bora so guys. Good morning guys. So बिदिनो नै भेलागुर दोङो सावनो दोङो खिन्थु दाबो जाथ'वाखै दा सावगोन आरोना ओमफ्राय खेलाबो दोङो दायो लासै नुलांसिनो आरोना गाइस नेथ'बानो जाबाय दसे दा जोङो ओजा थांनि लोगोनि बिगुमै जायो बिसानाव थांनि आरोना दा नांगौ आरोना गाइस बेलागुर खाथियाव फैनानैनो बिथांमोनखौ मान बावनो हागोन गोजोन्थों खुलुमबाय जय हो बोराइ बाथौनि जय हो बोराइ बाथौनि जय हो बोराइ बाथौनि जय हो बोराइ बाथौनि बेलागुराव अर होबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे फोसावनाय जोंहा दा बेलागुर सावखांनायनि उनाव गोबां हाबाफारि दङ उन्दै उन्दै गथ'फोरनि खेला गेलेनायबो होगोन नैबा नोंथांमोना नुखानाय नुनो मोनो उल्था थालिर दंफां थागोन नोंथांमोना जाय गाखोनानै लायनो हागोन बेनो मोनगोन थालिर दंफाङाव गाखोनानै जाय खर'लागै थांनो हागोन 501 टाका दं खोमा सायाव बेखौ लाना फैनो हागोन बेनि अनगायैबो गोबां आरो खेला जाबावगोन जय हो बोराइ बाथौनि जय हो बोराइ बाथौनि रायजोफोर नैबे बेलागुर सावखांनायनि उनाव जोंहा मान बावनाय हाबाफारि दङ रायजोफोरा बयबो गेदेर उन्दै मान बावलायनो हागोन जों हाबाफारिखौ खालामनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ पुर्णभाइ आमाय एसेयाव दोनो No.